उदालगुरि जिल्ला बर' दुलाराय बाथौ गौथुमनि गेवलां मेल आं आसलथे गाहाय आलासि नङामोन मेल बेखेवगिरिमोन मानिजाथाव बिटिआरनि आरो आङो बिथांनि जि मासिखौ लाबाय बेवहाय लानानै खोब मोजां मोनदों जे बाथौ सिबियारि रायजो राजा बिथांमोननि गाव गावनि धोरोमनि फारसे जि सांग्रांथि आरो बे धोरोमखौ लाखिनायनि गेजेरजों हारिनि जि राव थुनलाइ आरो हारिमु लाखिनायनि जि मोनसे बिबान बिथांमोना खामानि मावदों बेखौ नुनानै थारैनो गोजोननाय मोनदों आरो थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि महरै आं गासैबो बाथौ सिबियारि बिथांमोननो आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ बावहरदों बे समावहाय बाथौ दानि बाथौ गोबां गिबिनि आगोलनि बाथौ होननानै बुंबाथ' आरो दानि बाथौ आं दहायनो बुंदों जे गोदोनि बाथौ आरो दानि बाथौ सोरगोजों आरो हाजों फाराग गोदोनि दिनाव बिदि फोसाबनाय बिदि बाथौ गैयामोन जायनि थाखाय जोंनि बर' फिसाफ्रानो बै समाव गावनि असे धोरोमखौ नागारनानै गावनि सिनायथिखौ नागारबावदों बै समावहाय आरो बियो जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां मोनसे चेप्टार बियो आसलथे दिनैनि दिनाव फैयै फैयै नैबे बाथौ माने गौथुमा माने हारिनि गेजेरावनो मोनसे सांग्रांथि लाबोबाय बिनि थाखाय जों बिथांमोनखौ साबायखर बावनांगोन आरो बेल' नङा बर'फोरनि गेजेराव जेसेबां धोरोमारि आफादफोर दं दिनै जोङो बुंनांगोन ब्रह्मआनो होन बा ख्रिष्ट सिबियारि बिथांमोनानो होन जोङो गाव गावनि धोरोमखौ लाखिनायजों लोगोसे जोङो खिन्थु सासे मोजां बर' हिसाबै जोङो जानो थाखाय नाजानांगोन जोङो गावबा गाव धोरोमखौ लाखिनायजों लोगोसे बे हारिनि रावखौ लाखिनांगोन थुनलाइखौ जों मान होनांगोन जोंनि बिजोंखौ जों मान होनांगोन अब्लासो खिन्थु जों हारिखौ धोरोमखौबो लाखिनो हागोन आरो हारिखौबो जोङो मोनसे मा होनना बुङो मोनसे मास्टार रेस हिसाबै जोङो दानो हागोन दिनैनि लाइमोना हादोरगिरि बे मोनसे दङ आरो जे मोनसेखौ जों नुयो जिथु दानि लाइमोनफोर दानि लाइमोनफ्रा धोरोमजों खोब बेबायदि मा खालामनो थाखाय जेंनाया बावनो फैदों गिलु बालु जेंना बेनो जे दिनैनि जे लाइमोनफोर बा सेंग्रा गोहो बा सिख्ला गोहो बिसोरो धोरोमनि फारसे बांद्राय माने गोसो होनायखौ जों नुनो मोना आरो बेखायनो आथिखालनि जायफोर धोरोमगुरु बिथांमोना जायखि धोरोमानो जाया मानो आं दहायबो बुंदों गावनि बिबुंथियाव जे जोंनि धोरोमगुरु बिथांमोना बिराद गिलिर मोनसे दायित्व दं बिबान दङ नङाबा जोंनि लाइमोनफ्रा फैबाय थानाय सानाव खिन्थु आद्रि जानो थांगासिनो दङ बे मोनसे गिलु बालु मोनसे थासारि आरो बेवहाय जों नुदों जे गाहायै दिनै सरकारि भाबै जि जौ दखाननि थाखाय लाइसेन्स होनाय बियार बार बेफोर बांसिन चेलेन्ज आइ आफाया बादा होब्लाबो बिसोर बाहेरायाव लोङै खुमायो जाहै खुमायो बे मोनसे गिलु बालु चेलेन्ज बे बेलायावबो जों दिनै साननो गोनांथि जादों जे गासैबो जायगायावनो जौ दखान खुलिजानायनि परिबेस गैया आसलथे गासैबो जायगायावनो बियार बार खुलिनांगौनि गोनांथि गैया नाथाय जों दिनै नुनो मोन्दों जोंनि मानसिफ्राबो बे बिथिङाव रावबो जेबो बुंलिया बे दुखु गोनां खोथा